बिथांमोना एग्रीमेंट खालामबोदोंमोन नाथाय दिनै जों पिस एग्रीमेंट होननानै जों गनायनानै लानो हाया। फैगौ 25 नि बिटिसि इलेक्शनाव एक्स-एनडिपिफोरखौ हेमन्त सारा हेफाजाब मदद होगोन होननानै खोनानो मोनो। बे बाथ्राखौ लानानै प्रमद बर'आ गिखांदों, बिथांमोननि आगदाखि गिखांदों। बे बाथ्राखौ लानानै थाबैनो बिपिएफ पार्टीजों प्रमद बर'आ आखाइ हमगोन। जा बेयाव दुखु मोननाय दं, जुदि ज' जानो हायोब्ला जों बेयाव दं, जुदि ज' जानो हायाब्ला जों बेयाव थानाय नङा। जोंबो गुबुन रोखोमै जों बेबस्थाखौ लानाय जागोन। भिडिअनि बुथियाव खोनाखाबाय एक्स-एनडिपिनि गेदेरमा सारा मा बुंखो। बे बाथ्राखौ लानानै प्रमद बर'आ गिदों, बिथांमोननि आगदा आखि गासैबो गिखांनाय फैदों। फैगौ 25 नि इलेक्शनाव बिथांमोना लाजिनांगोन, गेदेरमा रायजो राजाफ्रा सापर्ट होनाय नङा आरो एक्स-एनडिपिफ्रा मोननै पार्टीजों ज' जायाबा गेदेरमा रायजो राजाफोरनि खावलायनाय, रायजो राजाफोरनि हेफाजाब मददाव एक्स-एनडिपिफ्रा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ नागारनानै आलादा इलेक्शन गेलेनो गोनां जानो हागौ होननानै मेसेजखौ होदों। बे मेसेजखौ मोननानै प्रमद बर'आ बिपिएफ पार्टीजों थाबैनो लोगो जानानै थायाबा आरो बिथांमोननि आगदाखि बिपिएफ पार्टीजों लोगो नांनानै थायाबा बिथांमोना गादिनिफ्राय जिरायनानै थानांगोन, बेखौ रोखा बिथांमोना मोनथिदों। बे बाथ्राखौ लानानै प्रमद बर' आरो प्रमद बर'नि आगदाखि बिपिएफ पार्टीजों थाबैनो लोगो जानो थाखाय जोबोद हास्थायदों होननानै जों खोनानो मोनो। आरो एक्स-एनडिपिफ्रा मोननै पार्टीखौ ज' जानो थाखाय हास्थायदों। साफ्रोमबो एक्स-एनडिपिनि बिथांमोना मोननै पार्टीखौ ज' जाजानो लुगैदों। नाथाय बिपिएफ पार्टीनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों होननानै खोनानो मोनो। बिपिएफ पार्टीनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दुखु मोननाय दं दे दानि गोहो खुंथायाव थानाय एक्स-एनडिपिफोरखौ सैया सुखा खालायनाय, गेदेरमा रायजो राजाफोरखौ सैया सुखा खालायनाय आरो माखासे बर'नि दल संगठनफोरखौ सैया सुखा खालायनाय। बिथांमोना गाव गावनि बिबानखौ लानानै जोबोद दुगा आरो बिथांमोननि आखुआ जोबोद गौरब। बेबायदिखौ लोगोआव लाफायोबा बिपिएफ पार्टीया गेदेरमा रायजो राजाफोरजों दुखु मोनजागोन नामा, एक्स-एनडिपिफोरजों दुखु मोनजागोन नामा आरो बर'नि माखासे दल संगठनफोरजों दुखु मोनजागोन नामा, बेफोरखौ सावरायबाय थादों होननानै खोनानो मोननाय मथे। नाथाय थांनाय समाव जेरै इउपिपिएलखौ बिपिएफ पार्टीखौ दोनथ'नानै माखासे बर'नि थासारिया गाज्रि जानो हागौ होननानै गोजौजों गोजौ सावरायनानै हेमन्त सारा प्रमद बर'खौ सुबिदा होदों, इउपिपिएल पार्टीखौ सुबिदा होदों। थिग एक्स-एनडिपिनि सैया सुवा खालायजानाय आरो बर' रायजो राजाफोरनि माखासे मावनो गोनां खामानि बेफोरखौ प्रमद बर'आ मावनो हायैनि थाखाय आरो बिथांमोननि माखासे आगदाखि बिथांमोना रायजो राजाफोरजों मोजां रिलेसन गैया, एक्स-एनडिपिफोरजों मोजां रिलेसन गैया, बेफोरखौ हेमन्त सारा खोनानो मोन्दों होननानै माखासे जोंनि खोनाफा माफा खोनानो मोन्दों। फैगौ 25 नि इलेक्शनाव बिटिसि इलेक्शनखौ एक्स-एनडिपिफोरखौ देरहाहोनो थाखाय हेमन्त सारा माखासे हेफाजाब मदद होगोन होननानै खोनानो मोननाय मथे। बेबायदि माखासे मेसेजखौ मोननानै प्रमद बर'आ गिखांदों। কথাটো লৈ পেলাই আমাৰ বিটিআৰ অঞ্চলে এটা ব্যাপকভাৱে চৰ্চাটো চলিছে। बिपिएफ पार्टीखौ दोनथ'नानै जेरै इउपिपिएलखौ गोहो खुंथायाव थानो थाखाय सुबिदा होदों, प्रमद बर'खौ सुबिदा होदों, थिग 25 नि इलेक्शनाव एक्स-एनडिपिफोरखौ हेमन्त सारा हेफाजाब मदद होगोन होननानै खोनानो मोननाय मथे। बे बाथ्राखौ लानानै प्रमद बर'आ गिखांदों, बिथांमोननि आगदाखि गिखांदों। बे बाथ्राखौ लानानै थाबैनो बिपिएफ पार्टीजों प्रमद बर'आ आखाइ हमनानै थागोन।